ओइचएस उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गासिबो फ्रि। नंगौ, बेसेन नाङाजासे बिए फार्स्ट सेमनि मुं थिसननाया सोलिगासिनो गोविंद बसुमतारी कलेज दारागुरियाव। मख'नो गोनांदि गसाइगावनि गोविंद बसुमतारी कलेज दारागुरियाव माखासे गोनां आयदानि सायाव मेजर लानानै फरायनो हानायनि सुबिदा दं। गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि थाखो सोलोंथाइनि अनगायैबो स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइखौबो लानो हागोन। नोंथाङा गोबाव दाखालाम। प्रि एडमिशन लानो थाखाय दानो 9706680878 700227192 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम, नङाब्ला थोंजों फरायसालिमायाव थां। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।